UPPL दोलोआ फारफ्रोमबो बिथिंनिफ्राय जोङो सांग्रां जादों आरो UPPL BJP AGP गासैनिबो जे लिडारफोरजों ज' जानानै केम्पिंआव अलरेडि स्टार्ट जासिगोन। दा बे समाव रायजो राजाफोरखौ आं खावलायो जे जों मोनसे मोजां थासारियाव जों फैनो हाबाय। दा बे थासारिखौ जों अराय सम लाखिनांगौ आरो सोरगिदिं जौगानायनि खामानि मावनो थाखाय दायो दिल्लीयाव जे BJP नि लेड मोनसे सरकार दङ NDA नि, आसामावबो NDA नि सरकार दङ आरो बड'लेण्डआवबो BJP UPPL लोगो नांनानै जि NDA सरकार दङ बे सरकारा फैगौ समाव गोबां खामानि मावनो आखायाव लादों। लाइमोनफोरनि थाखाय, आइजोफोरनि थाखाय, जोंनि माखासे साख्रि बाख्रि गैजायै सेंग्रा सिख्लाफोरनि थाखाय, आबादारिनि थाखाय, गासैबो थाखोनि सुबुंनि थाखाय जों गोबां खामानि मावनो आखायाव लादों। दा बेखौ नोजोर बोनानै इयुननि मोजांखौ हास्थायनानै बयबो रायजो राजाफ्रा खौसेयै UPPL नो ट्रेक्टरनि सावगारियाव भट होनो थाखाय आं रायजो राजाफोरखौ खावलायो। सार मा बुंगोन बावैसो ULB हान्जाया फैजोब्बाय, दा बेवहाय बिथांमोनजों माबाफोर सावरायनाय जादों नामा दासिम? ULB हान्जायाबो फैबाय, न'आवबो थांबाय आरो सावरायनायबो जालांबाय। दा बिथांमोना न'आव थानानै मोजाङै समाजजों गोरोबनानै मोजां खामानि मावनांगौ आरो बिसोरनि सेंग्राफोरखौ जोङो साफा साफा जि जायगायाव बिथांमोनखौ मोजाङै खाबु होनांगौ, जों खाबु होलांबाय थागोन। सर जिहेतु माने BPF नि माखासे दैदेनगिरि आरो माखासे MLA फ्रा जे बुंगासिनो दङ सारनि फारसे जे प्रमद बर' दैदेननाय सरकारा दासिमबो जेबो हाबा मावाखै मोनसेबो, आरो 17 बोसोराव जाय BPF आ रायजो राजानि जेबो खामानि मावाखै, 8 मासाव जि मोनसे सरकार, बे सरकारनि सायाव आसि थुना बुंनो हानाय जेबो मोन्थाय गैया। 17 बोसोराव बिथांमोना मा मावदों बेखौ हिसाब होग्रो। दिनै जोङो 8 मासाव मेडिकेल कलेज गायसनबाय, गोदान डिस्ट्रिक्ट मोननो हाबाय आरो बेजों लोगोसे गोबांखिनि माखासे सिङाव खामानि जोंनि मावनाय जागासिनो दङ। BTR एकर्ड इमप्लिमेन्टेसन जागासिनो दङ, केस उइथड्र जाबाय, गोबां खामानिया सोलिगासिनो दङ। बिथांमोना ससमा गोसोम गानना थानायलाय बेखौ नुनो मोनाखै आरो 4 मास नेबाव बिनि उनाव बिथांमोना बागदावखांगोन जे जों सिङाव मा खामानि मावगासिनो दङ। कंग्रेसनिफ्राय बिजाथि दङ, दा बे हिसाबै मुस्लिम आरो आदिबासिफोरनि भट मोननायावहाय माबा मोनसे खहा जागोन नामा? जेबो खहा जाया। बे कंग्रेसनि बिजाथिखौ ना मुस्लिमा भट होगोन ना आदिबासिया भट होगोन, रावबो भट होआ। UPPL आरो BJP नि जि बिजाथि बेनो देरहागोन।